Please welcome back to our channel. So नोंथांमोना जों दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरो नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनो तो प्लिज जोंनि भिडिअखौ लाइक खालाम, शेयार खालाम आरो जों चेनेलखौ खालामनो सब्सक्राइब. तो let's start the video. Apa sana? Angko berinda. Hah? Bandurni, mukri, angni gosla ketan keneng segan berbai. Ang negan keneng mana kai? Kune ba kune gosla ya. Jol di kune gosla ya. Kau babai na lana renga mukri ya. Malai ni bai na bai na kan bai thagunyo. Nungni mari mau ba mabe mardong ang nusu boba sonder bai gan. Tok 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 tok. Mabbar kuna suna doni thang gosla ya. आं खुनायाव गैला आं अलरेडि जोबोद लेट जाबाय आं लोगो सासेनि बार्थडे पार्टियाव थांनाय सो आं बेखौ खुनायाव गैला खुनोबा खुवां आंजों जा समायदोंना बे गस्लाया आंखौ जा समायना नुखादों नोंजों बाहायबो समायनाय नङा बे गस्लाया नै समायदो गुजिजिनो मावजि मोखां गस्लाखौ खुवा खुवा खुवां खुवा नोङो नायनि नोंखौ खुयैना खुवा Ronangku. Ay dilay, tay belay dali. Huh? Nay gunungku. Akai hor. जाखांलायबाय देलायबो हाया हुल्लु बान्दर बायदि मोखां लाना फैलायबाय मोख्रिया लावगिगिनो जेबो समायथारा आबोसो नाया थोरसि सुनो लिंहरदों नोंखौ मा आंखौसो गाखोबाय थायो सुवा आङो मैया सुखादों आं दिनै नों सुनांगोन मानो सुनो आं फुङावनो थिनानै सेला सिबदो साहा फुदुंदो आरो आं दा थोरसिबो सुबावनांगौ सिख्लावना बाथ्रा दा बुंसोदों ओरैबाबो बांसिन खामानिखौ आंसो मावखायो मावनायावसो बांसिन आंसो बांसिन मावो बारा बाथ्रा दा बुंसै नों आंखौ आसि देखायना बाथ्रा बुंदों नोंनि बे आसिखौ Good face, आंनि फेभरिट सो माथो आंनोबो पेकेटसे हर आं गावबा गाव बायनो जानाय नामा मा हरायलाय गावनि फैसा बायनाय बायदि मोनदों नामा आइनिसो फैसा जियानो जा आं लायनाय नालाय बे आंनिसो आं होखाया नोंनो हरा नों रायखौसै खुगा सुगा बिसिजोबनो हागोन दानो हरा नों माबायदि हरा नायनि आं जा रायखौसै साला खुगा गुवार नोंनो जाना ला बे मिथाइया खिपिदैसो मोनामखायो आरो जाखांनायनि उनावथ' गोखै गोबानोसो ओंखारो बान्दरनि मोख्रि औ सना I miss you too oh Huh? Oh no! नों आंनि क्यूट स्टार नों आंनि स्वीट सिस्टार आं नोंखौ जोबोद मोजां मोनो आं नोंखौ जोबोद अनो सना मा नांगौ नोंनो नों आंनि रेड लिपस्टिकखौ जोबोद मोजां मोनो ना बेखौ नोंनोनो होगोन दे आरो दाखालिनि बायनाय ड्रेसखौबो नोंनोनो होगोन आं तो प्लिज नों आइनो जेबो दाखिथा
अब आई ना ऊट पहाड़ के नीचे बे मोननैखौल' होबा जानाय नङा आंनो नों दाखालि जे मेकआप बक्स लाबोनाया बेखौबो नों आंनो होनांगोन आरो ब्लेक कालारनि जिन्स पेन्टआ बेखौबो आंनो होनांगोन होमबानियासो खिन्थानाय नङा आं आइनो अके जागोन दे आब' रुसिका नोंसानि आगैखौ सोरबा दैमाफोराव बुदों नाय मा आंनि बिनानावखौ बुदों सोरनाव एसां साहस दं आंनि बिनानावखौ बुनो आं बे मानसिखौ नागारखाया नायगोन आं बेखौ आगै सना आब' बोरा बिसोरो नों बुग्रा बोरा आंखौ बुग्रा मा बुंदों आब'आ माइनावा खिन्थाहैदोंमोन नोंखौ सोरबा बुदों होनना नों थिगैनो दंथ' माइनाव नों ओरैनोसो बुंदो बे नोंखौ उलुस बानायनो नागिरदोंमोन few minutes later आब' साना होमबा नों आंखौ एसे मोजां मोनो आरो जे माइनाव बुंनाय लोगो लोगोनो नोंखौ फन लानांसिगौ बिनिफ्राय आं नोंखौ मोजां मोनथारा नोंखौ खामानि मावनो लिंहरदों ओंखायसो आं नोंखौ लांफैदो इस लाजिलायो आरो आंखौ अनो होनना बुंनो थाखाय लाजिलायो आरो सैथारा आं नोंखौ